Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नायबायना न'सिम फैनायखौहाय नायाखैबा थाबैनो थांनानै नायदो आरो लोगोसे जे जोङो न'आवहाय सफैखाबाय ओमफ्राय सफैखानानै नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय दिनै जोंहा हाल जांख्रा स' नोंथांमोनजों आङो बिराद एक्साइटेड दिनैनि भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअ को स्टार्ट खालामनोसै चलो बायना लाबोदों आंबो लाबोदों जाबाय सेरसे बेखौनोथ' बायना लाबोदों दानि जोंबो नै जा आमथिसुवानि मोनजायाखैमोन नालाय ओंखायनो दिनै जासिगोन आरो फोरो ओमफ्राय थाइजौखौ मोना गोथाङासो माथो गोमोन गोजालै गोमोन गोजा जोंहानिया सिबनो गखायो नै बोरमाया देन्जार जाखायो नै दे जि जायो गैला जाग्रायानो खारबाय इबो जायो बेसे जानो एसे फायालै जानिया बोरमायाबो देन्जार मोजांलै बिगुरखौ जाजोबखायो हानिखौ जाया नामा नोंनि बोरमाया बिराद स्टेन्डार्ड नामा एखेबारे आयौ आं हालाले बोरमा टिकलुखौनो जाथारालै आंनिया दुखैयो जोंहा बिमाया जाखांलायलायसिगोनहाय नै मा बायना लाबोखो नोंलाय बाजारनिफ्रायलाय हा आङो सब लाबोदों मैगं बुट सुट दालि सालि आलु सब एकदमबारे लाबोजोब्बाय गाबोन मा जा हाल जांख्रा ना अमा जानांगौ ओहो नै जोंहा अरदो ओमफ्राय ना हांदो ना बोथिया हांदो जाबोर जाजोब्बाय नालाय थास' बिबार सायगासिनो थास'या जाहैबाय मैथा फाथो जोङो नै मनासे जासिगोन सायखाना दोनखानोसै खामानि सोलाबा नालाय ओमफ्राय बे जाहैबाय फाथोखौ खारैदो बिराद जानो लुबैदो फाथो मैखुनखौ दिहुननानै जाखानोसैलाय दिनैनो मबेयाव दोन्दोंमोन आं ससेसखौबो जानांगोन नै बोरैबा जानानै थागोन दा डिस्को दिबाने माहा थुसोमजोबना दोनखोलै लांबाय माथो लाङाखै आगै माथो बेयाव गैया लांबाय नामा होनदों माथो गैया बेयावलाय स' गाइस नै मैखुनखौ नैबेबायदि पेकेटावहाय फैयो नालाय ओमफ्राय दा सुखांनानैहाय आरो दै गुदुंदो सोमना लाबोबाय आरोना दाना बिराद मैखुन जानाबो थैयो नालाय गारनोथ' हाया बेखायनो दै गुदुंदो सोमनानै हानोसै हानानै संनानै जानोसै एवनानै दाउदै बायसानो बेनो जाहैबाय मैखुन ओमफ्राय माइसे हारलालै इसोरो ओमफ्राय नैबे मैखुना जाहैबाय लकेल मैखुन बायदि ओमफ्राय नैबे मैखुनखौ बहुदानो मिथिया बायनायावहाय मोनो आरोना नैबेबायदि पेकेटावहाय नै बेदर एवगासिनो रान्दनिया बेदरखौनो लादो आरो मा
खैखिबि दंथाय गाइस जोंना नै मा लाखो माबि लाबाय दे ओमफ्राय ड्राइभारा नै खरो आंबो ज'नोयो हे मा सिगाङाव इयाव ज'बानो जाया होमबा खस्थ' जायागोन नांलै सिगाङाव फैदो थाङानो थु ड्राइभारा नै जोंना नों गैयाबा आं सलायगौमोन ओइलाय नानिबो सलायदों रोङादा रोङाखै नोङो आं सलाय बुख्लेंसोयो बाल रिक्सा बायसा बुख्लेंसोयो Nuh, mostos lucu pipi lana karkasini. Balcing. Iman, gula busuk kang ala lantai geldi. Ayo, ma apa mau ini saja. Nih, adi alana habai, laudum nikah, hamprai, anglang nikah laudum alana habai, hamprai dazang tanggaisnya nih. ओमफ्राय आं जि दख'ना पुरना गानना फैदों ओमफ्राय मबाइलाव गोदान लुलायलायदो दा आंखौसो होनहरसिगोन दा दख'ना गोदान गाननानै फैदो होननानै हा अबेयाव ना मोनोलै ओइलाय जाहानि रुवानिफोरा नै मोनगोन दां आयौ सि बुथुरदों नुदों आंखौ मा ना दङ फिसासो गोदो गैया खोमा नै नानिया जि भिडिअ लादो गायनायनि गायफ्लासोदोलै ओरै जि गायफ्लादो नानिया भिडिअ लासोदो ओमफ्राय नुदों आजिखालि सिख्लाफोरा माबा बायसा बिसास खालामनाङा दे सेंग्राफोर माया ओरैनो गायथियोसो इसोरो नै नै जानिया रुवानिफोरा जाहा माने बाखिखिनि हाखौ सब थिखा होजोबो आरोना ओमफ्राय बे 5 बिगाखौल' गायो मानो होनोबा बेयो बिराद मोजां जायो माने माइया बेखायनो मालायनो होआ आरोना गायो ओमफ्राय सासे एसे जासुला फैफादो जासिगोन खोमादां आरो इयो आंबो बाङाय जागोन हनैलाय सासेया सोलायलायना सासेया गायलायसिगोन आं हालालै इसोरखौ हे मा उल्था आं हालालै बोरैबा थुखैयो हनै मा उल्थालाय नोंसिनियालाय जनायनि मानसियालाय आयौ आं हालालै बोरैबासो थुयो हनै बोरैबा जासोबायलै आयौ खानाय सानाय खानबोआखै आं जास्ट ओरैनो इदि खाबोदो आरोना लिपस्टिक लाबाय ओमफ्राय फैबाय लिपस्टिक लायाबा गुस्थिया हारानो होनदो ओइ हनै गोलैगोन फाग्ला ये है हम लोग का मानगोन पेडिफिल मेगनानो बुथे गैयाखै आंहा दासो सिखारना फैदो मा मोनो माइ गायगासिनो गाइस जोङो बेदर होफैनो फैबावगोन इ टाइमावसो गायनांगोन 30 जनसो जाखागोन जाहानि रुवानिफोरा हनै भिडिअग्राफोराबो मोखां बोलायालै दैयालाय बथ' मा जों थांसै जों थांनोसै ओमफ्राय माथो दा फैयाखै दै गायदो गायखरफोरा मानो गायाखै गासिबो गायनो होयो होमबासो मोजां दैयाव थानानै लानांगौ सलायनानै गायग्रोनाङा दे गाइस
गाइस एबार बोसोरनिया जोंनिया फार्स्ट माइ गायनोसै जोङो रोङोलै गेमस्रि एबार माइ गायनो बाजि थाबथाबलाय होनानिया दब्लायसे गायब्रा नोङो मा दब्लायसे गाय दब्लायसे गायनो हायो नामा नों इनिफ्राय गाय आं इमान गुवार हाया नङाना गोथौथार माथो बुजा बुजा ला बेलाव गैया होनदांलै मा इनियानो उल्टासो लायो नुवाखै इनियानो उल्टासो इदि खालामनो रोङाना आङो ओंखायनो इदि देलाय इदि गायो देलाय थिबावलाय आसिन माजो थुयो ओमफ्राय इयो गुला आरो हायमा जादो आदो मिसिंफोरा इदि गायोथ' ओइ मादि आसिन माजो थुयोना मिसिंफोरा इदि गायोलै बिलायब्रा ओइ आंना जादो नै Kok ultas lah ini mana ini? Bila ulta lah dong. Ulta tiger le, ulta kain nangan sih. Misi kurai kurai. Hei, abis nangka mana kujen le? Orang lo. लानियाबो मोना आंबो दांनो मोना सोरबा सोरबा जायानो आरोना जोंनि दांनायखौ जों माने पापि मानसि नालाय नङालै गाइस माने जोंहा पिरियड्स जादों नालाय बेखायनो जोङो राननो मोना आरो दा इसोरो जाजोबसिगोन ओमफ्राय जोंहा बिमाया रानसिगोन जागोन दे आयो जोंहा बिमाया मानसि गोसोम जाखानाय नो हे प्रभु जोंहा बिमा नंगौना नंलायो बोरैबा गोसोम सोम नुबाय देलाय बेखौ जानोसै माखौ गोथाव जाजोबो दा जाया नोंसोर माबा गोथांखौ जागौमोन आरो आं दा एवजोबनो होबाय रावबो राननायाखै आंहा गोथावसो मोनजागोन ओरैनोबाबो दुब्लियाव थाबा गोथावसिन जाखायो नालाय नानियालाय जाया खिनि ओंखारदों नानिया दासो सेरना लाबोदो बारा जाना भाजी थालानाया दोया मालाम नामबाय दा सिन जायबाय बे दिना थुलाय था माइ गायनाया सानसे बिदि जाया मा जायोना आयाबो खोनासं हाथि थुना गायदों गाइस जोङो दा थांफिनसै मा होनना बुङो अमा बेदर दाउ बेदर दाउदै गजा मिस्टि लायना फैनोसै आरोना जि समायना जाहानि दुब्लिया मोजां सालायलै माबा माबि बुस्थु लालायबाय आरो थांलायबाय
Tata bye bye. Ai saइथिं हो आइथिङा बा नै बुस्थुफोरखौ दिहुननानै दोनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा बिमामोना ओइ बेराखौ जिंथिंनिफ्राय फैगोन दाबो फैयाखैनो अखासो फ्रि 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 हालायलांबाय माबा आगै साथा हो साथा फुवारनानै बिबार मोनसेया नायलाय बिबार बारबावदोसो नै आयु अखा हासोबायलै मा जाबावगोन दा मा जाबावगोन दा अखा हानानै बाबा बाबा मा जागोन होनदों अखा हानानै आदै दाबो होनो जुमायसो होनो आइ इसोरलाय माने जखमादो आलासि ओरैबाय जोंहा राननो गदो गाइस दुगैयाखैबो जोङो देलायाखैबो मोजाङै जास्ट ओरैनो मिसुगुरखौल' फोनना फैदों गुस्थियावबो जेबो फोनाखै ओमफ्राय गुस्थिया माने आंनिया सिगारेट सोबनाय बासो गोसोम जेनेबा Gamsri Daimary इमान मोजां मानसियानो माने गुस्थियाव गोसोम जानो मोननांगौ जाखो ओमफ्राय नै जोंहा लावदुमनि राननायखौसो जागोन आरोना मानसिफ्रा ओरै बियो नामा चुमुके नै जोंहा रानगासिनो जागासिनो जों राननो मोना माने अखाबो हाबाय नालाय जाहैबाय अमा बेदर दैया मायाव राननो दाउ बेदर साम' संनांगोन हले गोथाव बेबो जा मादै इबो मादै इयो बेलेग इसिना बेलेग पार्टि लावदुमा रानगासिनो Nani badulia orange जगासिनो हनै गजा नापाले दे खरमा हेयानिले हा सब जाजोब्बाय नैथिं मा बाथोनालाय बाथोना रानना हो रुलाबावनो सोरखौबा गाबज्रि सोरखौबा पानी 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 Hei, nanti ekap kah? Misal lagi pernah apa? Nang lah nih? Sini, tahu kan? Nang lah? Mau koiran keresnya? Kasih naga huri? Kamu lagi kau? Tasty. टेस्टी ना टेस्टी हुसे सब हाँ गजा गाहरियो ना खाए मुर्गियो ना खाए गजा खुरमा खाली गजा खुरमा सुहुली masih moजां अखाराङा
गाइस जोंहा सानैबो पिरियड्स जादों नालाय बेनि थाखायनो राननो मोनाखै आरोना नोंथांमोना साननो हागौ माइसे आराम जनानै दङ होननानै खिन्थु बुगाय आबो लानो हरदों आरो ओमफ्राय बेखायनो राननो मोनाखै आरोना माने माखासेया जाया नालाय बेनि थाखायनो राननो होआखै आरो नै जा बिमाया जाखांबाय लोंखांबाय नालाय ओमफ्राय बेयावथ' दुब्लि खाथियाव दुब्लि खाथियावथ' मालायनि न' नालाय ओंखायनो मामाया गाज्रि मोनगोन होननानै थिखांनानै नै इयावहा दोनथ'बाय आरो जाबोर बेयाव गारनानै दोनबाय मा हो चलो चलो जल्दी से